हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट्स लानानै फैलायबाय। आशा खालामो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअ आपडेटनि टाइटेलानो जादों बैसागु बुट्राव। बियो मोनसे गोदान बैसागु मेथाइ। दासिमहालागै बे गोदान भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हासिगोन। बे भिडिअआव कास्ट महरै दं राजीव आरो बिदिन्ता। लोगोफोर, बिथांमोननि बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों तरुण दा आरो बिदिन्ता बासुमातारी। लोगोफोर, बिथांमोना बे भिडिअखौ दानिबा बैसो फुल आपलोड खालामना होबाय। नायाखैबा बे भिडिअनि डिस्क्रिप्शन लिंकनि गेजेरजों नायना लादो। प्रड्यूसारा पुष्पाराज ब्रह्मा आरो CHO आरोग्राफी सुमजोर बासुमातारी। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिदिन्ता क्रिएशन नैबे स्क्रिप्टआव होनाय इउट्यूब चेनेलाव थांनानै बे भिडिअखौ नायना लाहेदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जेन बेफोरबादिनो गोदान गोदान भिडिअखौ थाब नुनो मोननाय बादि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअनि गुसुं आपडेट्सआ बेनोसै। भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामना गालांदो। नेक्स्ट आपडेटखौ थाबैनो लाना फैगोन।